Dini ang Phaikha hingklai sini teisi agosong kasine disi mapani sab amra teisem o dilwa o nokhani dora khani Sakha jotoni sara paroni rajdhani ora bomtom kaham bokro kana sara baroni borok sini Tiprasa jawa 19টা দফানি বিশেষ মুখা ও আমাহা जों हारिमुसा जोंनि भाषा जोंनि लेंगुवेज जोंनि आबादनि कथाय जोंनि जामुं जोंनि दामनाय जोंनि डिप्राइभ उनतमानि आमनो Phiyok सिस्टम जोंनि दामनाय भारतबर्षनि प्रधानमन्त्री अमित शाह सं दाइनि राष्ट्रपति संसद बिसिब्रं फाइ दं थांनाय बिसिराव फाइ दं जोंनि जंतर मंतर खाना जों 11टा जिनिस 4टा जालांनाय सारा त्रिपुरानि सिनि खुंथायबार सिनि दफानि Phaikha 180 मथाय बोरियाव Phaikha 40 जन मथाय सारा त्रिपुराते बारबाखि जाला बिसोरबो माखासेनि गन्ध तिसानि जाला बोरै बेलाय खान खाथम खादाखा Phaikha आं सारा मुसुम पाहायसे जों नखानि तलानि हारि साखौ जों Tiprasa रायजोआव थांमानि सिनि Tiprasa रायजोनि सिनि assignment जिमिति आसादरा सिनि रसाम सुंदर birth and death all wain खिलमानि त्रिपुरानि सिनि आया बिदायनि बुनेनि हुक तामिसामानि सिपि तामिमानि अकथाय अरजिन अकथाय गमाय दंखा आमनो ताइबो रिच क्राइ डेभलप खायनि सिनि नाम जों Tiprasa रायजोआव थांनाय सिनि मानथाय सख्लाय सिनि जेरै लाइफ साइन खायनि सिनि थिनाङो नेक्स्ट जेनेरेशनाव Phaikha यासखौ सुनिबासै मानाय सिन पिपं वाम नाङै जोंखा सिनि बागै भारतबर्षनि जारा संजाबि दंनायाव इन्डिया गभर्नमेन्ट दंनायाव सोनो सिनि मानथाय सख्लाय ओरैनो नोंथुं जों गय सानाय जों सारा त्रिपुरानि सिनि जारा 19 दफा दाव 20 दफा दं आदब खायबरो उपलब्ध खालायजा डिप्राइभ हमजा आगे जोंनिया संघ गरिष्ठ दंमानि ऐतिहासिक कारणे डिप्राइभ 1949 राव जों संघ गरिष्ठ दंमानि ताव यां मणिपुरनि फाय बांलादेशनि पाकिस्तान फायजों केसबि थाखा आमनि बागै जों खाना 10टा हइते 4टा जारा जों आरो तामनाय जंतर मंतर संगठन बुथुमनाय सिनि शुक्लाचरण बखा गाहाम ताइ सिनि एनसि देबरमा काका बसरगा थाका बिनि जे मुक्तिनि लामा नाहरमो आ लामानासों ताव फानो मैथो थायै बिना आमनो गोथां कानारनाय बागै जों Phaikha जादावो ताम कानार Tiprasa रायजो तमै जारा खानाय तंनाय रावना आं सानाय सिनो रसामु मुसुंनि बागै दिनै आं Phaikha दिल्लीआव सिनि शुक्लाचरण सार आं फैला तामनाय आनि सरिबो हानजाया आनि मकर सुगार बिबार मकर यासा प्रब्लेम थाकि लिभार बागै ट्रिटमेन्ट खायसिनाय बे प्रग्राम रावबो किसानाय खायसिना आनि लाइफ अफ ताबोने एडभान्स आनि लाइफ दिबना आं अमहायनि बागै सुबुं मानो चान्सफोर गानि बागै Phaikha बायनोबा साजों बाय सारथि कलय बबो खाना आरो पार्टिसिपेट खायनाय सिन हाललबै रसाबै खानायनाय जे मानसात्रातै अहा रांजा जों भाइगावनि दंखा सना किसा सारा बारनि सारा वालगो नासि पैसिदि सारा आंतर्जातिक नासि सिदि सिनबा Phiyok सिदि सिनबा जों मुक्ति ग्लायसिदि सना मुक्तिनि ओ एनसि देबरमा ताइ शुक्लाचरण सारथाम खानाफोर पका सेकने सकन सारथाम गन्दतनि सिनि जारा नुनाय सिनाय नर आगोबै फायदि जों सारानि बाथा सिनि मानथायनो जों सारानि सिनि डिमान्ड खायनानि आं कोनो असुबिदा करे ताबो जों खाना आरो तांसातांनो बोसारनाय ओमफ्राय आं हायनि बागैनो जों Phaikha जाका माग्रुम साग्रुम Tiprasa रायजोनि 19टा दफा जयं सिदों मुखि मानसिदों सिनि प्रधानमन्त्री सं तामा अमित शाह सं इन्डिया गभर्नमेन्ट नि बरक सना किसा इसोर सना बेलाय खानो
하려까시디 서로 묵디니 나만이 바기선 승비그라고 하니 승먹그라 승시나라는 대셔를 하는 오바르리마 오바르리아마 바이비시 안 뽑으려 사나보는 양거 그다음 사나이 안 갖고 손 갖고 불패 신이 오답하네 바기 무슨 시를 혹시네 무슨 팀이 있으네 그다음 성공시 서로 하려까시디 선 어로 인디어 파이슨 하나 블루베리네 저거는 카박사 판박사 패션 목티 바기 페레죠 저또 Tiprani jara sini makum sakurum hasing boleh be wala boleh sorja lagi nin babu bayar babu makan sorja sulti boleh be por boleh sorja lagi nin ama bay ane ama makan sorja sini maju sini cari sini wasala cari semua maju sini cari jatuh media kena narak kaku bukan pesawat sama sing media bay singa kesem freedom sini pun jat pada makhluk semua kata media orang je pun program ke berapa tangai berapa report ke tu semua seng ani lain ang datang konser datang buku tu ada dia sa makhluk tu si dia sa bersabai tangai hani bagai lorai khainai সংগ্রাম khainai sono shakti di soitonati সংগ্রাম khainai sono oku winati sono rina nangthung India bopini sanai san kirar khai prathana khai sono kisa harek sidi mukti khai asin ham jatna